खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ ग्रेजुवेटनि गोदान जब ओंखारदों दा बेनि सोमोन्दै फुल डिटेल्सआव जों सावरायगोन दा बे जाहैबाय स्टेट बैंक अफ इन्डिया निफ्राय मोनसे क्लार्क रिक्रुटमेन्ट 2025 नि मोनसे एडभार्टाइजमेन्ट ओंखारदों दा बै एडभार्टाइजमेन्टआव गासै पस्टआ दंमोन 6589 गासै पस्ट दङ दा बै पस्टनि थाखाय एप्लाइ सोलिगासिनो दङ एप्लाइ सोलिनाया गोबावानो जाबाय नाथाय बिनि लास्ट डेटआ जाहैबाय 26 आगस्ट 2025 दा बेनिखायनो जाय बिथांमोना दासिम एप्लाइ खालामाखै थाबैनो एप्लाइ खालामना लादो दा बेयाव गासै पस्टआ दंमोन 6589 गासै पस्ट दङ जाय बिथांमोना ग्रेजुवेट खालामनानै दङ ओरैनो दा बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन लोगोसेनो बेयाव सिलेक्शन प्रसेसआ बोरै बिनि एज लिमिटआ बेसे क्वालिफिकेशनआ दिनै ग्रेजुवेटखौ बुंखानाय जादों दा बेयाव माबे लेभेलसिम एग्जाम होनांगोन एबा बेयाव फुल डिटेल्सखौ जोङो सावरायगोन अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था दा बेनि एप्लाइ खालामनायनि प्रसेस एबा माबोरै एप्लाइ खालामनांगौ दा बैफोरखौ फारसेनिफ्राय माने रोखायै मिथिनो हागोन आङो एप्लाइ खालामनायनि लिंकखौ भिडिअनि डेसक्रिपशनाव होगोन नोंथांमोना हाबनानै नायनो हागोन दायो नेम अफ पस्टनि मुङा जाहैबाय जुनियर एसोसिएट कास्टमार सापर्ट एन्ड सेल्स दा बे जाहैबाय पस्टनि नेम नाम्बार अफ पस्ट नर्थ इस्टार्न स्टेट्स एबा नर्थ इस्टआव गासै 329 पस्ट दङ पस्ट हिसाबै जोंनि स्टेट आसामाव नायोब्ला 176 पस्ट दङ आसामाव एग्जाम सेन्टारफोरा जागोन डिब्रुगड़ गुवाहाटी जरहाट सिलचर आरो तेजपुराव दा एग्जामनि सेन्टारखौ केन्डिडेट्सफोरा एग्जाम हैनो हागोन दा बेयाव पे स्केल एबा सेलारिखौ होदों 24,000 20,000 33,000 दा बेयाव फारियै नोंथांमोना नायनो हागोन 64,480 सिम दा बे पे स्केल एबा सेलारिया जाहैगोन दा बेखौ मोजाङै नायना लानो हागोन नोंथांमोना बैसोनि सिमाया जानांगोन 20 निफ्राय 28 नि गेजेराव जानांगोन आरो खायसे कास्टफोरखौ नायनानै एज रिलेक्सेसन होनाय जादों बेखौ नोंथांमोना नायनानै लानो हागोन एप्लिकेशन फिसआ जाहैबाय एससी आरो एसटी निया निल आरो पिडब्लिउडी नियाबो निल दा बेनि अनगायै आनरिजार्भ आरो ओबीसी ईडब्लिउएस निया जाहैबाय 750 जाहैगोन एग्जामनि सिस्टेमखौ नायोबा नुयो फेज 1 आव प्रिलिमिनारि एग्जामिनेशन फेज 2 आव मेन्स एग्जामिनेशन दा मोननै एग्जाम जागोन दा मोननै एग्जामखौ जुदि पास जानो हायोब्ला दा बैनि उनाव डाइरेक्ट सिलेक्ट जागोन दा बेखौ जोङो एडभार्टाइजमेन्टआव नायोब्ला जों रोखायै नुनो मोननो हायो गासै मोननै एग्जाम जागोन दा बै मोननै एग्जामनि उनावनो दा सिलेक्ट जागोन एबा बिनि उनाव मोनसे मेरिट लिस्ट ओंखारगोन दा बेखौ जोङो एडभार्टाइजमेन्टआव नुनो मोननाय जादों जायफोरा दासिमबो एप्लाइ खालामाखै डेसक्रिपशननि लिंकआव थांनानै डाइरेक्ट एप्लाइ खालामनो हागोन मानो होननानै बुङोब्ला 26 आगस्टआनो लास्ट डेट दा बै खालि बानायनो हानाय नङाब्ला जानो हायो दा बेनिखायनो थाबैनो खालामना लानो थाखाय खावलायबाय अके गोजोन्थों